हिन्जावफ्रा मानो गिदिर सिन्दुर फुनो मानो फिसा फुनो मा खारन ओइ मा बिलाय आयु आरो सोरबा सोरबा नै बेजोंसो फुनो सिन्दुरखौ मिथिबाय नोंसोर नुफेराखै दा नै बेजोंसो फुनो सोरबा सोरबा सिन्दुरखौ सिन्दुरखौ खाफालाव थुनोसो हरदों बेना नै बेजोंसो नै बेयावसो फुनो ओरै साइड मानो हिन्जावफ्रा फिसा फिसा सिन्दुर फुनो ओमफ्राय बे फिसा सिन्दुर फुननायखौबो खानायजों खोबो थारमाने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जादों ना जायाखै आखाइखौ हाबनानै खोबो नंगौ ना नङा आंना दाय जानोसैलाय बे अरजाया साफा सानै गाज्रि मोननाया जेबो नङा नंगौ नङा आखाइखौ हारे नों हाबा जाबाय सिन्दुरखौ मानो थुनो लाजिनांगौ जाखि एथ' गिदिर गिदिर समायलाबाय हाबाब स्वामी मोनजाब्लाबो मोनजायाब्लाबो दुखुब्लाबो सुखुब्लाबो अराय सम नोंजोंनो थैस' थांस' आं रायजो जागोन बिदि होना दालाय मान्डबाव हाथासुनिफ्राव आरो बे फाग्ला बे हिन्जावानो बिदि एथ' गिदिर समायलानोनो गुबुन हौवा लायबावो मिथिबाय आं जा दुखु मोनो ओंखायनो आं बारा बुंला गाज्रि मोनगोन सिन्दुरखौ थुनोबा एखेबारे आदा खि ओरै सिगांनि आदा खि आरोखि जा दुखु मोनो फिसा फिसा थुयो हासिब गनसेया देरसिन जाबावोलै हासिब गनसेखौ मिथिना मिथिया एखेबारे हासिब गनसेया सोरनाबा सोरनाबा देरसिन जानो नागिरबावो सिन्दुर थुनाया माने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जायाखै बिदि जायो सोरबा ओंखायनो आदा खि थु फिसाइफोरखौ आं खावलायबाय हिन्जावखौ एसे गिदिर बारे दाग्ला थुनानै बेरायथो ओमफ्राय आं खावलायबावनो सानो हौवाफोरखौ मानसिफोरनि हौवाफोरनि हिन्जावा मानो खारदों बेखौ खोन्थानोसै आङो नोंसोरो खोनादों नामा बबेबा जायगायाव आहार जाफुनाय फिसा गोनां हिन्जावखौ खारनाय खोनादों नामा ओइ बेवहाय खोनादों खोनायाखैना नोंसोरो बहाबा खोनादों नामा आहार जाफुनाय उन्दैखौ गारना खारनाय गुबुन हौवाजों खोनायाखै दा होमब्ला आखाइखौ ओरैबादि अनसुलि बिमाफ्रा बा हाबा जानायफ्रा अन्थाव बाथाव बेस्रा आहार जाफुनाय गथ' बेखौ बोरै गारना खारलायखि खारा माब्ला खारो जेब्ला फिसाया क्लास 6 मोनबाय क्लास 7 मोनबाय 10-12 बोसोर 15 बोसोर जाहैबाय नैबे समावसो गारना खारो नोंसोर निउसाव दानो थांनानै नाय ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ आरोखि जायफोरना हिन्जाव दं उन्दैफोरखौ जेब्ला 10 बोसोर जायो 12 बोसोर जायो 7 बोसोर जायो 4-5 बोसोर हारसिं स्कुलाव थांनो हानाय जायो होमब्ला बे खारनायफ्रा गासिबो बिदि गोनां गोजा दे सोरनाबा 6 बोसोर जाबाय सोरनाबा 10 बोसोर जाबाय सोरनाबा क्लास 6-7 मोनबाय दा नोंसोर निउसाव नुनायफ्रा गासिबो बिदिनो गोजा नंगौ ना आहार जाफुनाय फिसा गोनाङा खारफेराखै ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ जै नोङो गावनि हिन्जावखौहाय जै नोङो गावनि हिन्जावखौ सन्देह मोनबाय हौवाफ्रा आरोखि हिन्जाव गोनांफ्रा सोरबा हौवाजों लिंक लानाय बा नोंखौ गारहां माहां मोनदों बा गुबुनजों थांहां माहां जादों बै समावनो फिसाखौ सासे लाबाय खदै गगोन बेवहाय आङो माने
माने आङो हिनजाव गोनांफोरखौ खावलायदों आरोखि जेनेबा सोरनिबा हिनजावा खारहां माहां जादों बा गुबुनजों वाट्सएप फनाव लिंक लायो बा रायलायो बा गोसोथोनाय दङ ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव ओइ 6-7 जन फिसा गोनांखौ रावबो दोनखारफेराखै दे गोसोआव ला नंगौ बबेबा जायगायाव फिसा 3-4 गोनांनि हिनजावखौ खारनाय खोनादों नोंसोरो सोरनिया खारदों सासे 2 फिसा गोनांना खारदों आरोखि ना बारा बुंबाय ओमफ्राय बिदि होननानै जानला मोनला फिसा खांबाय थानो नाङा जाहोनो हानाय फरायहोनो हानायनि खोथा थायो माने जायफोर नानानैखि खारनो गोसो जादों सोरनिबा हिनजावा बा खारहां माहां जादों बिसोरखौल' आं खावलायहरबाय आरोखि खननोसै नोंसोरो जेब्ला हिनजाव खारजागोन ना होमबासो बुजिगोन